हाय लोगोफोर, आं नोंथांमोननो मोनसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जोबोद गोनांथिथार मोनथिनानै लानो थाखाय। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा भिडिअनि थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ। नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नायलांबाय था। बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि मोजाङै खोन्थालांगोन। आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों प्रधान मन्त्रि उजाला यजनानि सोमोन्दै खोन्थागोन। बे स्किमा स्पेसियेलि आइजोफोरनि थाखायल', जाय बिथांमोना सिगां बोसोरफोराव मदिनि प्रधान मन्त्रि उज्जवला यजनानिफ्राय गेस फ्रि मोनखांबाय, फैसा थाइसेबो नाङालासिनो थाखाय फैसा थाइसेबो लायालासिनो। बिसोरनि थाखाय आरो गोजोनथाव खौरांबाव, दासान्दि जोंनि इण्डियानाव जानाय माखासे भाइरासफोरनि थाखाय बिनि थासारिखौ नायनानै जोंनि माखासे गरिब थाखोनि मानसिफ्रा गेस सोनो हायैलाय, खामला दामला मावनो हायैलाय, बेफोरखौ नोजोर होनानै जोंनि इण्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया मास मोनसेयाव गंफा गेस सिलिन्डार फ्रि मोनबाय थागोन। मास मोनथाम गंथाम फ्रि मोनगोन। बेखौ सोर बोरै मोनगोन आरो अबाहाय मोनगोन आरो मा डकुमेन्ट्स नांगौ, आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना दानालासिनो भिडिअखौ फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय, नङाबा नोंथांमोना बुजिनाय नङा। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायगोन। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। बेयो अफिसियेल वेबसाइट। नोंथांमोनहा बेयाव नायनो हागोन प्रधान मन्त्रि उज्जवला यजना होनाय दं। जाय बिथांमोना सिगां बे गेसखौ मोनजेनथाराखैमोन, बिथांमोना दासिमबो एप्लाइ खालामनो हागोन। एप्लाइ खालामनो गोसोबा जायखिजाया नोंथांमोना नोंथांनि एरियायाव थानाय गेसनि एजेन्सिफोरनाव खबर लायनो हागोन। नोंथाङा बेयाव फर्मखौ गाहायाव बोख्लायथारनानै बिनि फर्मखौ डाउनलड खालामनो हागोन। बेयावनो डाउनलड फर्म होनाय दं आरो हाउ टु एप्लाइआव होनानै नोंथाङा मा डकुमेन्ट्स नांगौ आरो बोरै एप्लाइ खालामो, मा नांगौ, नोंथाङा बेखौ नायनानै एप्लाइ खालामनो हागोन। दानिया जों बे मास मोनथाम गेस फ्रि मोनथाम मोनगोनखौ मा नांगौ बेखौ मोननो थाखाय आं नोंथांमोननो खोन्थागोन। बेखौ गिबियाव नोंथांमोना जुदि सोरबाफोर मोनजेनथाराखैबा, नोंथांमोना बेखौ हाउ टु एप्लाइआव होनानै मा फर्मफोर नांगौ एबा डकुमेन्ट्स नांगौ बेखौ नायनो हागोन। लोगोसे बिनि एप्लिकेसन फर्मखौ बेयाव डाउनलड खालामनो हागोन। आं बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। दानिया जोंना भिडिअखौ जों थांखि फारसे दावगादिनि। जाय बिथांमोना गेस फ्रि सिगां मोनखांबाय, बिथांमोना दा बावैसो मदि बुंनाय बादि 3 मान्थ माने मास मोनथाम फैसा नाङालासेनो गेस फ्रि मोनबाय थागोन। बेखौ जाय सिगां मोनखांबाय बे गेसखौ, माने बे LPGखौ मोनखांबाय, बे फ्रि गेसखौ प्रधान मन्त्रि उज्जवला यजनानि गेसखौ मोनखांबाय, बिथांमोना गेस फ्रिखौ मोननो हागोन। बे गेस फ्रिखौ मोननो थाखाय जाय बिथांमोना सिगां गेस मोननायाव गांसे लेखा बायदि मोनबोदोंमोन, माने पासबुक लेखा मोनबोदोंमोन, बेखौ लानानै जायखिजाया नों अबे जायगायाव मोनबोदोंमोन बे गेस एजेन्सिनाव थांबानो नोंथांमोना मोनगोन। नोंथांमोननि गेसाव प्रधान मन्त्रि उज्जवला यजना लिरनाय थाखागोन। लोगोसे नोंथांनि बे लेखायाव लिरनाय थाखागोन। आं बेखौ दा भिडिअनि जोबनायाव नोंथांमोननो खोन्थागोन। बे लेखाया माबायदि आरो गेस टेंकिया माबायदि आं नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना बेबायदि लेखा आरो बेबायदि गेस टेंकिबानो नोंथांमोना बे गेस फ्रिखौ मोननो हागोन। जों बेखौ डिस्ट्रिक्ट वाइज बेसेबां जों नायनो हागोन। बेयाव नोंथांमोना नायनो गोसोबा नैबाव होनाय दङ स्टेट वाइज प्रधान मन्त्रि उज्जवला यजना कानेक्शन्स रिलिज होनाय दं। नोंथांमोना बबे स्टेटआव बेसेबां बे गेसखौ मोनखो बिनि सोमोन्दै नोंथांमोना बेयाव होनानै नायनो हागोन। दानिया जों बे गेस फ्रिखौ मोननो थाखाय नोंथांमोना थाइसेबो फैसा होनांनाय नङा। नोंथांमोना बेखौ नोंथांनि जेराव नों बे गेस फ्रिखौ मोनबोदोंमोन बेयाव थांनानै नोंथाङा नोंथांनि सिगां गेस सिलिन्डारफोरजों फ्रि मोननाय लेखाखौ लानानै थांनानै, लोगोसे नोंथांनि सिगां जा बे गेसखौ एप्लाइ खालामजेननायाव मबाइल नाम्बार होदोंमोन, बेखौ गासैखौबो डिटेल्स नांजोबगोन। नोंथांमोना बेखौ लानानै थांबानो जाबाय। अब्लानो नोंथाङा बे गेसखौ मोनगोन। जुदि नोंथाङा गेसखौ दिनैसो बुकिं खालामहैदोंबा, नोंथाङा गेसखौ, माने नोंथाङा टेंकिखौ लांग्रोनाङा। नोंथाङा नोंथांनि पासबुक बायदि लेखाखौ लानानै नोंथाङा गेस एजेन्सिनाव थांग्रोबानो जाबाय। अब्ला सानथामसोनि उनाव नोंथांनो बे गेसखौ गेस एजेन्सिया हरगोन। नोंथाङा लोगो लांफानो नाङा गेस टेंकिखौ। जेन'बा दिनै बानायहैनो नागिरदों, नोंथाङा दिनै लांफानो नाङा बे गेस टेंकिखौ। नोंथाङा सानथामसो उनाव बे एजेन्टआ माला लेंहरो बेयाव थांबानो जाबाय। जुदि नोंथाङा नोंथांनि थासारि एबा एरियानि थासारिया मोजां नङाबा, नोंथाङा गेस फ्रि मोनदोंबाबो दालाय। मानोना बे गेस फ्रिनि थाखाय नोंथांनि न'खराव जाहाथे खहा लाबोआ। नोंथांनि एरियानि थासारि, जुदि नोंथांनि एरियायाव दासान्दि जोंनि सोलिफुबाय थानाय थासारिया मोजांबा, नोंथाङा बे गेसखौ लायनो हागोन। जुदि नोंथांनि एरियायाव थासारिया मोजां नङाबा, अन्नानै नोंथाङा बे गेसखौ फ्रिबाबो लायैआनो साबसिन जागोन। मानोना नोंथाङा जाहाथे खैफोदाव गोलैनाङा आरो
बाहेरायाव ओंखारबा जोंना पुलिसफ्राबो बुला बुलि खालामो। बेनिखायनो नोंथांमोननि थासारिया मोजांबासो नोंथाङा बे गेस फ्रिखौ लायबानो जाबाय। दानिया बे गेस टेंकिखौ आं नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि डिसक्रिपसनाव जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा कमेन्टआव थांनानै सोंहरनो हागोन। आरो गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे साइडआव फैबा बेल आइकनखौ थुनानै हो। लोगोसे आरो नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालाम, लोगोफोरनोबो बा नोंथांनि रिलेटिभफोरनोबो शेयार खालामनानै हो। जुदि नोंथाङा बे गेसखौ मोनफेरथाराखैबा एबा बे स्किमनि सोमोन्दै मोनथियामोन एबा नोंथाङा बे स्किमनिफ्राय बे गेस फ्रिखौ मोनाखै, माने सिलिन्डार एरि गेसफोरखौ फ्रि मोनाखै, अब्ला नोंथाङा बे डाउनलड फर्माव होनानै फर्मखौ डाउनलड खालामग्रोदो। बिनि उनाव नोंथाङा प्रिन्ट खालामबानो जाबाय। प्रिन्ट खालामनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि नेटआ स्ल'थार, नोंथाङा बेखौ डाउनलड खालामनानै प्रिन्ट खालामदो। बिनि उनाव नोंथाङा हाउ टु एप्लाइआव होबानो नोंथाङा बेयाव नुखागोन। नै बेयाव जाय बिथाङा बेखौ हिन्जावफोराल' मोनगोन, हौवाफोरा मोननाय नङा। नोंथांमोना बेयाव नायनो हागोन ए वमेन अफ द BPL हाउस हल्ड, जायनि न'खराव जाय आइजोहा BPL दं बिथांमोनाल' बे गेसखौ एप्लाइ खालामनो हागोन, फ्रि गेसखौ। आरो बेयाव नोंथांमोना होनाय दंखायो जानदान एकाउन्ट आरो एबा आधार कार्डफोरखौबो होनानै नोंथाङा डिटेल्स नोंनि एड्रेस हिसाबै जानदान एकाउन्ट बेफोरबायदिखौबो होनो हागोन। नोंथांमोना जानदान एकाउन्टआ मा, आं बिनि सोमोन्दै गाबोन मोनसे भिडिअ बानायगोन, नोंथांमोना गाबोन नुनो हागोन। बेयाव मदि गभर्नमेन्टआ हिन्जावफोरनि एकाउन्टआव फार्स्टआव सोना हरदों, नोंथांमोना बेखौबो भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। दानिया आं नोंथांमोननो बे लेखाखौ खोन्थानि आरो गेस टेंकिया माबायदि बिनि सोमोन्दै आं खोन्थागोन। नोंथांमोना बेखौ मा नांगौ बेयाव मोजाङै नायबानो जाबाय। गेसखौ फ्रि मोन्दोंमोन अब्ला नोंथांमोना बेबायदि लेखा मोनबोखादों जानो हागौ, बेबायदि पासबुक बायदि नोंथांमोना बेक साइडआव नायनो हागोन। बेबायदि मोनबोदोंबा नोंथाङा बेयाव थाखागोन। बेयावबो थागोन प्रधान मन्त्रि उजाला यजना होनाय दं, नोंथांमोना बेबायदि मोनखादों जानो हागौ। नोंथांमोना बे पासबुक बायदिखौ बे लेखाखौ लानानै थांनांगोन, अब्लासो नोंथांमोना बेखौ मोनगोन। आरो बेजों लोगोसे बेबायदि ग्रिन कार्ड बायदि EZY गेस कार्ड होनाय मोनबोफाखादों जानो हागौ। नोंथांमोना बेखौबो लांफानांलाया, नोंथांमोना बेखौल' लांनांगोन। लोगोसे नोंथाङा बेखौ बानायनायाव मा मबाइल नाम्बार होदोंमोन बेखौ नोंथाङा गोसोआव थाबानो जाबाय। दानिया जों बेखौ बोलांनानै सिङाव मा दङ नायदिनि एसे। बेयाव नोंथांमोना नुदों बेयाव जायनि नामाव बानायदों बेयाव बिनि फट' थागोन। आरो बेजों लोगोसे बेयाव माखासे इन्सुरेन्सफोरनि होनाय दं। जेनेबा बायचान्सआव बे गेसफोरा माबाफोर लिक एबा बेफ्रुलाबायनानै न' बां खामोबा एबा मानसिनि जिउ खहासिम जायोबा नोंथांमोना इन्सुरेन्स हिसाबै 40 लाखसिम मोनहैगोन। नोंथांमोना बे इन्सुरेन्सखौ खालामनानै लायाखैबा खालामनानै लानो हागोन। बे गेसजों लोगोसे बेयाव मदिनि पिकचार थाखागोन। आरो बेजों लोगोसे जायनि नामाव बानायनाय बेयाव थाखागोन। बेयाव जायनि नामाव बानायदों बिनि नाम आरो गामिनि नाम आरो बेयाव कनजुमार नं बेयाव थाखागोन। बेजों लोगोसे बेयाव मा फ्रि मोन्दोंमोन, बे गेसजों लोगोसे मा फ्रि मोनफादोंमोन। सिलिन्डार गंसे फ्रि मोन्दोंमोन आरो रेगुलेटर गंसे फ्रि मोन्दोंमोन, थाइसेबो नाङाखै। आरो बेयाव जायनि नामाव बानायदोंमोन एबा मोन्दोंमोन बेयाव बिनि नाम थागोन आरो बेयाव बिनि फुल एड्रेस थागोन। आरो बेखौ अबाय बख'आमोन एबा अबेनि जायगानि बेयाव थाखागोन। बेयाव स्टेटनि नाम बेफोराव बे गेसखौसो मा कम्पानिया होदों बेखौ नैबेयाव थाखागोन HPCL। आरो बेयाव माखासे बे जाय गेसनि एजेन्सिनि बेयाव स्टाम्प थाखागोन। दानिया जों बिनि गेस सिलिन्डारा माबायदि, बेयाव माबायदि लिरनाय थायो बेयाव नायनि जों बेखौ। नोंथांमोना बिदि लिरनाय दंबासो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। गेसावबो नुखादों नोंथांमोना प्रधान मन्त्रि उज्जवला यजना बेबायदि थाखागोन नोंथांनि गेसाव। नोंथाङा बेबायदि गेस टेंकि थाबासो नोंथाङा मोनगोन। आरो बेयाव इंलिसनिबो लिरनाय दं रेसपेक्टिं सिनायासै बेखौ बेयाव हिन्दीखौ नायनो हागोन जों। महिला कि मिला सन्मान होदों बेयाव बेबायदि लिरनाय थाखागोन हिन्दीनिबो इंलिसनिबो प्रधान मन्त्रि उज्जवला यजना। अब्लानो नोंथाङा बे गेसखौ जेब्ला नोंथाङा फार्स्ट बुकिं खालामहैजेनगोन गेस एजेन्सिनाव, बेनि उनावसो माब्ला